जोबथा अक्ट' दिनै आरो गाबोन अर्थात दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम कार्तिक दाननि 1 अक्ट'सिम बर'फोरनि बर' बाथौआरिफोरनि बे थामथि फोरबो बे थामथि फोरबोखौ बर'फ्रा कार्तिक गासा सावनाय एबा माइनाव बरायनाय फोरबो हिसाबै फालिबोबाय थादों। बबेखानि बे आसारा दिनैनि नङा, बेसेबांबा जुग जुगनिफ्राय आबाद गाहाय समाज हिसाबै हारि हिसाबै बेखौ गोदोनिफ्रायनो आजै आजौनि समनिफ्रायनो मावफुंबाय थानाय जों नुनो मोनदों। आथिखालाव दुलाराय बाथौ धोरोम गौथुमा बेखौ मोनसे स्र' महर होनायनि गेजेरजों दिनै आसिन दाननि जोबथा अक्ट'खालि दुब्लिबारियाव ओंखारबोनो लानाय माइ आबादखौ मोजाङै मोजां महरै आबुङै जों मोनफुंनो हानायनि आसाजों दिनै आलारि बाथिखौ सावजेनो। बे आलारि बाथि सावनायनि ओंथिया जे थांनाय समफ्राव आफा इसोर बोराइ बाथौनि अननायजों आफा इसोर बोराइ बाथौनि बोर आरो गोहो मोननायजों आबाद मावनानै माइखौ ग्रोम ग्रोम जाहोनो हाबाय आरो बे ग्रोम ग्रोम जाहोनाय माइ आबादा फैयै फैयै दिनैनि दिननिफ्राय स्र'है ओंखारनो लाबाय, अर्थात आबुं मोनसे माइ महरै मोनफुंनो हासिगोन। बेखौनो बे माइनावा मोगथां महराव नुजाथिफैनायखाय जोंनि मिजिं, जोंनि साननाय, जोंनि आसाफ्रा मोगथाङाव नुजाथिफैगोनखाय जों बेखौ बरायनानै लानायनि मोनसे खान्थि बा आसार, बे बरायनानै लानाय आसारखौनो जोङो माइनाव बरायनाय आसार होननानैबो बुंबोदों। दिनै बेखायनो जोङो न' बांखौ फुंनिफ्रायनो जों साब सिखोन खालामदों। जोंनि बाथौसालि, जोंनि लामा लांगोनाखौ साजायदों। मानोना आफा इसोर बोराइ बाथौनि अननायजों माइनावा जाहाथे जोंनाव आलो गोजोनै जिरायफैनो हायो, जोंनि न'आ, जोंनि न'खरा, जोंनि समाजा धोन दौलतजों ग्रोम ग्रोम जायो, गोजोनै जों संसारखौ मोनजालांनो हायो, बे मिजिंजों दिनै जों न'खरफोरखौ साजायदों, जोंगा मागाहै जों जोंफबदों। दिनैनि बे सोरांनि ओंथिजों जाहाथे जोंनि न'खरफ्रा, गोसोफ्रा, जोंनि सुबुं समाजफ्रा गोजोनै थांनानै थानो हायो आरो जोंनि जिउआ अरायबो स्रां जानानै थाबाय थानो हायो। बेखायनो दिनैनि बे सानाव जोङो न'खरफोरखौ जोङो आलारि बाथिजों स्रां खालामो। आरो दिनैनि बे आलारि बाथि सावनाया जोंहा गोदोनि मोनसे खान्थि दङ। बे खान्थिया जाबाय मा? जोङो थाइगिर बिखङावसो जोङो बेखौ सावनाय जायो। थाइगिर बिखङाव थाव गोथां होनानै खुन्दुं आवाजों सावोब्ला बे खामनाया मोनसे मोदोमनाय जोंनियाव ओंखारो। बे मोदोमफ्रुनाया जोंनि गोसो गोरबोखौ स्रां खालामो आरो बे जोंनि गोसो गोरबो स्रां जानाय लोगो लोगोनो जोंनि जिउआबो अरायनि थाखाय गोजोन जायो होननानै जों साननानै लायो। माइनाव बरायनाय बा माइनाव फोरबोखौ बा कार्तिक फोरबोखौ जोङो गाबोन फुंनि समनिफ्रायनो रायजोनि थानसालियाव आलो गोजोनै जोङो आर'ज गाबनानै बोराइ बाथौनि सायाव जोङो गोजोननायखौ बावनाय जायो।